खुलुमबाय बयनिसिमबो। आं दिनै सानदोंमोन मेथाइ दोंसे देंखो होनि, नाथाय गैया, हायासै आङो, गोसो फज'नो हायासै मेथाइआव। दिनै 6टा बाजानिफ्राय निउस नायबाय आङो, बर'नि पर्टेल निउसफोरखौ चेक खालामबाय, नुनानै जोबोद लाजिनाय मोनबाय आङो। मबाइलखौ खेवनाय लोगो लोगो कास्टम बसुमतारीखौ नुबाय, बिनि इंलिश लेक्चारखौ खोनाबाय। बे जा जायगायाव थांना मिथिं गायहैदों, बिनि आइ आफा बिदा फंबाया खि इंलिश रोंगौ। ओमफ्राय बिनि उनाव नुबाय प्रहलादखौ। प्रहलादा बुंबाय मा माबाया प्रमद सारा बुंथों, हाग्रामा सारखौ शिफ्ट खालामथों, गाव माबायाव थांथों, माबा दिल्लीयाव थांथों, एसेमब्लियाव थांथों। बे शिफ्ट जानाय जायखौ रायजोआ सायख'गोन ना? नोंथांमोना न'खर दंना गैया? न'खराव सोर गारजेन? बिमा बिफाया गारजेन। बिमा बिफाया गारजेन माने BPFनि गारजेना हाग्रामा सारा थिनदों नोंसोरखौ बिब्दि बुंनो? नोंसोर सोंनानै बुंदों ना सोङालासिनो बुंदों? जे नोंथांमोना जि सासे सावरायग्रा मानसि थिनहरदों सावरायनो थाखाय खौसे जानायनि, बिथांनि खोथाखौबो नोंथांमोना गनायनाय नङा थारमाने। बिथाङा जे सावरायबाय दं, बिथाङा दि बारे बारे बुंगासिनो दं, मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा हंजम खालामलाय, खुगाखौ हमथा हमथा खोथा बुं, ओरैसो बुंदों, बेफोरखौ नोंथांमोना खोनायाखै। नोंथांमोना गिबियाव मा बुंदोंमोन, नै दा मा बुंदों? दा जाथिनि सुथुरा सोर जाहैगोन होनब्ला लास्टाव? नोंथांमोना जुदि बिदि खेंख्रा खेंख्रा गोखा गोखा गोखै गोखै रावफोरखौ सोदेरना होबाय थायो फोरजाफोरनि खर'आव, रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि खर'आव, अब्ला खौसेथिया माबोरै जानो? सावरायग्रा मानसि बासिना हरदों, बिथांमोना सावरायगोन। सावरायनानै मा फिथाइ मोनो? बिथांमोना बुंदों इलेक्सननि मास मोनसे मोननैनि सिगां फोसावगोन होननानै। दानो नोंथांमोना मानो उल्था फाल्था खोथा बुंबाय दं? चिफखौ सायख'गोन रायजोआ, नोंथांमोना भागायलायनानै इलेक्सन गेलेगोन। रायजोआ जुदि बुङोबा जाय बांसिन मोनबाय MCLA, बिथांनानो चिफ जानांगौ, बेखौबोथ' गनायनो हायोना, नङा होमब्ला? हमना ला सानैबो हाग्रामा सार, प्रमद सार सानैबो मोननै सिटआव गेलेनो होबाय आरोखि। सोरबा सासेया जुदि मोनसे जेनोब्ला बे मोननै देरहानाया मोनखानांगोन ना। आरो गावबा गावनि हानजाखौ स्ट्रं खालामनो थाखाय बयबो जुजिगोन, नोंबो जुजिगोन, आंबो जुजिगोन। आं दा जेरै हारिमुनि फोथाराव गावखौनो आङो फसंनो थाखाय बे समहालागै 53 बोसोर बैसोसिम सोलोंनायखौनो गाराखै। नै दाखालि बावैसो आङो मुम्बाइआव थांनानै फिल्म मेकिं एन्ड डाइरेक्सन कर्स लाना फैबाय। नोंथांमोनाबो थांनो हागौ। बै उन्दै उन्दै जाखांफुनाय महरगिरिफोराबो निस्सय BTR गभर्नमेन्टआ हेफाजाब होगोन, थाइसे थाइनैब्लाबो। बिदि गावबा गावनि हानजाखौ स्ट्रं खालामनो थाखाय बयबो नाजागोन। बेहाय मा होनो, बेवहाय थारमाने नाथ्रोदलायनाय, सोरखौबा नारसेबनाय बिदि खोथा गैया, ब्लेकमेलिं खालामनाय बिदि खोथा गैया। दा जि नुबाय UPPLनि खायसे साफा सानै EMनि अनगायै माने गुबुनफ्रा जेबोआनो नुवाखै, खौसेथियावनो बांसिन गोसो होदों जाथिनि सार्थआव। नै दा नुनायाव BPFनिफ्रासो साफा सानैया एसेमान गिदिंलांनानै माने खोथाखौ जेन गावसोर 100% देरहाखागोन, जोंनियानो चिफ जागोन, जोंनो सरकार सालायगोन आरो सुबिदाखौ जोंनो लानांगौ, खौसे जाबाथ' जों सुबिदाखौ मोननाय नङा, ओरैसो जाहैदों नोंथांमोननिया। बिदिब्ला मा बुंगोन जोङो रायजो राजाफ्रा? ओंखायनो आङो गले गले खनसेबाव खावलायदों, जाहाथे नोंथांमोना जायखौ सावरायनो थाखाय थिनहरदों बिनि खोथाखौ एसे गोसो होना खोनासङो आरो धर्ज हमलायनानै बै समसिम जाहाथे नेना थायो। बिथांमोना मा डिक्लारेसन होयो, मा फोस्रावो,
बेसिम नेना थादो हजम खालामलायदो माने जेरैखि जाया जों खौसेथि जानांगौ आरो खौसेथि जायाब्ला जोबस्रांबाय बेखौ नाथाय बयबो गोसोआव लाखि नोंबो गोसोआव लाखि आंबो गोसोआव लाखि हाग्रामा साराबो गोसोआव लाखि प्रमद बर' साराबो गोसोआव लाखि तो आङो साबायखर बावनो नागिरदों प्रमद बर' सारखौ हारिमुनि मावथि हिसाबै बिथाङा जोंनि हारिमुखौ बुहुमनि लांगोनायाव लांनो थाखाय जोबोद जुजिदों खेलखौ जेरै लांनो जुजिदों बे हारिमुखौबो लांनो थाखाय जुजिदों दा बिनि थाखायनो बिथाङा मेरला थाखा खरसाबो खालामदों आरो बे थाखा खरसा खालामनाया जानाय जायाखै बियो जोंनि हारिमुनि मानसिखौ अननानै एबा हारिमुखौ गोजौ दैखांनो होननानैसो बिथाङा खरसा खालामदों बिनि थाखाय आङो बिथांनिसिम आंनि मोजां मोननायखौ हामलायनाय बावहरबाय जाहाथे फैगौ समफ्राव जोंनि बर' हारिमुखौ गोजौ थाखोसिम लाङो बिनि थाखाय आं बिथांनिसिम एप्लिकेसन गांसे होना दोनखाबाय खुगाजोंनो जाहाथे जोंखौ नासयनानै गुबुन खनायाव माने नाथ्रोदना दोनहरा तो बिदिब्ला एसेनोसै बयबो माने गोसो हमथालायनानै बे खौसेथिखौ माबोरै जाहोनो हायो बेखौसो जुजिदो जै बर' हारिनि